हेलो गुड मर्निं रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बसखौ बर' इउट्यूब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा मानव गेदेर आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि जोंहा स्पिकार बिस्वजित दैमारी सारा दिनै जोंनि गोरिब नखरफोरनि थाखाय आरो गोरिब रायजो राजाफोरनि थाखाय बिथाङा मोनसे मोजां गोजोनथाव खौरां बाथ्रा बुंदों। स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन। दिनै आसाम आयेननि मानव गेदेर बुंथिगिरि स्पिकार जायखौ जों मिन्थियो बिस्वजित दैमारी सार आरो बे बिस्वजित दैमारी सारा दिनै जोंनि गोरिब नखरफोराव जेसेबांनो रायजो जागासिनो आरो जोंनि दुखियाफोरनि थाखाय दिनै बिस्वजित दैमारी सारा मोनसे मोजां खामानि मावदों आरो गोजोनथाव खौरां जोंनो फोसावदों। थारैनो बे गोजोनथाव खौराङा मा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन। दिनै बिस्वजित दैमारी सारनि बिबुंथिखौ नोंथांमोना खोनासंनानै लाग्रो आरो बिस्वजित दैमारी सारा मा बुंदों आरो थारैनो जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां नंगौना नङा नोंथांमोना बेखौ नायग्रोनानैसो जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आरो आङो बिदिनो मोनफा मोनफा आङो टपिकखौ होलांगोन। जोंहा मानव गेदेर ओरैहाय जोंहा अनजुलि मेमनिबो जोंहा टपिकखौ होगोन। स' नोंथांमोना नायलांग्रोबानो जाबाय जोंहा मानव गेदेर बिस्वजित दैमारी सारनि बिबुंथिखौ। बियो मोनसे गासै आसामावनो गोदानै रेशन कार्ड होनाय जादों जायफ्रा रेशन कार्ड मोनाखैमोन। ओंखायनो दिनैनि जिथु जोंनि हाबाफारि बेवहाय फ्राय 800 नखरा गोदानै रेशन कार्ड मोनदों। दिनै उदालगुरि जिल्ला हिसाबै जोंहा गासै गोदान आरो गोजाम 88 जौखोन्दो फ्राय 87.70 सुबुङानो दिनैहाय रेशन कार्डखौ मोनबाय आरोखि। 88 जौखोन्दोआनो रेशन कार्ड हल्डार्स 88 जौखोन्दोआनो जों रांखान्थियारि भाबै उनफिननानै दं। बे मोनसे एसे गिथावना आरो दा ओंखायनो आं सानो बे सरकारनि अनसुंथाइ रेशन कार्डनि गेजेरजों मोनोब्ला बेखिनि मानसिया रांखान्थियारि भाबै एसेब्लाबो दावगानो हागोन। मोनसे सांग्रांथि लाबोनानै रांखान्थियारि भाबै जों गावनि जायगायाव थानानै गावनि न'आव थानानैनो माब्रै गरसे गरनै जों खामायदेरनो हायो। अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय जोंहा मानव गेदेर बिस्वजित दैमारी सारनि बिबुंथिखौ। दायो दङ जोंहा अनजुलि मेम जाया रन्जन दैमारी सारनि बिनानाव बा जोंनि बर' हारिनि आइजोफोरनि सासे दाद आइजो होननानै जों बुंनो हायो। दिनै गासैबो दुखु खैफोदाव हेफाजाब होग्रा जोंहा अनजुलि मेमा दिनै मा बाथ्रा बुंखो जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङाव आरो गावनि बिदाखौ लानानै आरो लोगोसे जेसेबांनि एनडिएफबिफोर दं जोबथेसालियाव जोबजानानै दं बिसोरखौ लानानै अनजुलि मेमा दिनै मा बाथ्रा बुंखो। स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन। अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन जोंहा मानव गेदेर बिस्वजित दैमारी सारा दिनै मोजां खौरां होलांबाय जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय आरो गोरिब नखराव रायजो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय दुखिया नखराव रायजो जानायफोरनि थाखाय दिनै जोंहा बिस्वजित दैमारी सारा गोजोनथाव खौरां होलांबाय। स' थारैनो जोबोद मोजां बेफोरबायदिब्ला। स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना मा सानखो बिनि बेलायावबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आरो दायो दङ जोंहा अनजुलि मेम आरो बे अनजुलि दैमारी मेमा दिनैहाय मा बाथ्रा बुंखो जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङाव आरो गावनि बिदा रन्जन दैमारी सार आरो जोंनि दुलाराय बर' माहारिनि थाखाय जिउ बाउसोमनानै फैनाय सासे आरो एनडिएफबिखौ जोनोम होनाय देरनाब्ला रन्जन दैमारी सारजों लोगोसे जेसेबांनि एनडिएफबिफोर दं बिसोरनि थाखाय मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना स' नायग्रोबानो जाबाय। स्क्रिनाव होबाय आङो। दिनै जों बेवहाय रुंसारि कनकलाल स्वर्गीयारि आदानि 9थि थैनाय सानखौ फालिदों बे खैराबारिनि रंगमन्च फोथारावहाय। जों बोसोरफ्रोमबो बिथांनि थैनाय सानखौ दाब दाब जायगायाव फालिबोबाय थादों। सिमोनबो जोङो बाक्सा डिस्ट्रिक्टआव फालिदोंमोन। बे फालिनायनि ओंथिया मेनलि बिथांनि जा ओंथि बहरा मेथाइफोर हारिखौ लानानै बा बेबादि सोरजिनाय बेफोरखौहाय जोंनि लाइमोन गोहोनि गेजेराव फोसावनाय आरो बिथांनि जि हारिमु सिबिनाय बे सिबिनायखौ जाहाथे जोंनि दानि लाइमोनफ्रा मिन्थियो आरो बेबादिनो जाहाथे जानो हायो सोलोंलाङो बेनि थाखाय जोङो फोसावनो नाजायो। अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय जोंहा मानव गेदेर बिस्वजित दैमारी सारनि बिबुंथि आरो लोगोसे जोंहा अनजुलि दैमारी मेमनि बिबुंथि। स' नोंथांमोना बबे बाथ्राया थारैनो आरो बेसेबां सैथो जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय आरो बेफोरबायदि खालामोब्ला थारैनो जोंनि रायजो राजाफ्रा आरो बर' हारिया जौगानाय फैगोन नामा। स' नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला आङो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।